गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय जोङो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे सर्ट भिडिअ हरनो नागिरदों नालाय एवार्ड श'नि थाखाय थ' बिनिनो दिनै शुटिं जागोन आरोना बेयावहाय थांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो जलायसिगोन पुरा Pisli godan mana fayda edip masala. Pisli adın nua. Jakw. Saja. Talir arı mabaku zoom mabak. Uन्दैसोना गियालै डेन्जारसो थै डेन्जारसोलै बियो मानो जोङासै सना लांब दे मोनसे लांब मोनसे लांब थांदो नैलाय हनै जाबाय थांदो ओइ गैलाबो ओइथिं दे मोनसेबाव दे ओइथिं थां ओइ गिदां ओइ सानजा गिदां ओइ गिलां आबौ ओइथि इनो आरो कलगस ओइथिं मोनसे गावखौ जलायनो होदो गावहा जलायनो मोनैनि दुखु जागोन ना बियो मालायनियाव लांनानै देखायहैसिगोनब्रा बियो दे जल्दि Roh. baru dah macam aku senang ini kan kayu dia berani itu saja itu tak दासो दिवाली जादोंबा नोंसिनिया दासो दिवाली tuklu इथि फाय बाप्पाव आंखौ नायनो लुगैदो जिजु भिन्द एपिने आह ভাল না খবৰ বা এনেকুৱাই আছে দেখোন আগৰ নিচিনাই আছে দেখোন অলপো বুঢ়াও হোৱা নাই হা নহয় পুৰা ডেকাই হৈ আছে দেখোন मादुगु इनायलाय दाख्लै जोनोमनिफ्राय खेबसेल' फोननानै दोननाय काजलानो दाबो खाराखै एसे खारहांबाय आरोना थ' जोंहा माखौ होनबाय आङो इमान उन्दै गथ'खौ बिदि फोननाङा होननानै एबार खारबाथाय फोनला होननानै बुंबाय आरोना खिन्थु जोंनि बिमा बिफाफोरा मा सानो नोजोर नांगोन माबा नांगोन मिसुगुर गैया मिसुगुर रज'गोन इदि होननानै फोनना होसोयो आरोना इमान उन्दैयावनो आंनि थाखाय इमान उन्दैयावनो फोननाया मोजां नङा थ' जायना जाखायो आरोना जेनेटिकेलि जायना मिसुगुर दङ ओमफ्राय नै बियो जाहैबाय जोंहा मानि मादै थारमाने जोंहा आबैनि बिनानाव आरोना खाजोबखाबाय एक्सट्रा सेन्डेल लाबाय बरो लिंहर देग्लाया भाजि बाङाय जानो आं गुड मर्निं गाइस थ' दायो ओंखारखांबाय उदालगुरि थांसै ভাল না খুৰা খবৰ ভাল যোৱাকালি मालाय गेम गेले थांगासिनो गारियाव मोसौ लानानै देन्जारलै देलाय पुरा नुवाखै गेम गेलेलांगासिनोलै देन्जारलै गथ'फोरा नोंबायदिनो आरो एसे
गेलेला Masih time dah udah gila nih. Berhwbai. Enjar game गेलेयो Jumpa aku mah. sana wah sot फुजा बनायदोंमोन नै इयाव फुजा फालिदोंमोन मालाय जोब्बाय खोमा आं जोबाखैथाय मोजां बनायदों बिसिनाबो सत फुजानि इदि होलायलायो आरो सत फुजा रेडि जाखांबाय देलायखांबाय हाबाय जाबाय नालाय आरोबाव बार आंनिया 10 बारसो जाबाय दां हाबा जानायानो नै देलाय होग्राया मोलेले नुबाय उनथिंबायसो देखायनांसिगोन नों सोनो हानाय नङा इयाव ओइ आगैथिं आगै दङ जेनिनि शुट जागासिनो दायो मानसिया रानथें जाबाय मालाय ओमफ्राय आंहा लोगो जाना फैबाय नङा नों जेनियाबो ओमफ्राय नोंबो रानथेंथें जाबायथ' आंबो जायाबानो रानथें जायो खिन्थु जाबायानो थायोना सानफ्रोमबो जेबो नङा ना रानथें जाफिनबाय बिमाया मामाया बेसे जासिगोन नोंना दिनै आजा ओं थांहां माहां जादों गैया फिसालायानो दा गाबलाबाय थाथारथोंसो हा अ महरा एखेथार आजा दहाय थायैया गाबनाया माबोरै थाखो मा होना बुरखायखो आजा नोंखौ मा होना बुरखायखो आयु दसे थाबानो गोमोन जालांखायोना बिमाया लानो गबाय मालाय बिमायानो सानै जाबाय दिनै मोदोमा एसे माबाना गिदिरना एक्टरफोरा जोंनिया एक्टराबो सफैबाय एक्टरा नै एक्टरा सासेया बेहाथ' केमेरा नुबानो खारखायोसो आंबो ओमफ्राय गिदिर नङाबानो समाया मोखां गिदिरना आयौ होमबाबो दा बोरैबा टपि फेस नुबावो बेनिफ्राय गुवारसिन जानांगौ नामा नङा जेनेबा बाङाय गोलावल'बा समायो आयौ खानायखौ आं मिनिनो ओंखारबाय आगर होननासो सानबावबाय आं नों दख'नानि थै आं हेबनानैसो लानोसै बुरै नुबाय आंखौ नै जोंहा मालिकआ नैबे बिहावा मोजां मोनलायलायबाय दा गस्ला गैयिखौ गाननायखाय दै आरो बाङाय बेलेग नुदोंमोन दिनै नोंथाङा बोराय देहाखौ लानानै मा सानगासिनो गुजुख्रेबलायलायबाय नामा जिउआव सानसे बेलासि बयबो बोरायाथ' जाखानांगौ नाथाय आं दिनै एडभान्स बोरायनायनि थाखाय आं एडभान्स बोरायनायनि थाखाय नामा Wah, itu Cisco.
मा खबर देरहासार पान्जाबनिफ्राय माला फैखो नोंलाय आरोलाय मोजां ना गोबाव जाबाय मास मोनब्रैनि जाबाय नों पार्मानेन्टलि फैबाय ना थांबावगोन थांथ'ला ना दे एसे पान्जाबनिफ्राय नलेज लाबोनायखौ जोंनि बर'आव इउज खालामदोब्रा एसे बिथाङा केमेरा लाबोनो हायिनि थाखाय गोबां गाबज्रिदों लाबोनो हागोन दे बिथांनि सिमाङा फिसा नङा बिराद गिदिर केमेरा गिदिर आरोना दे सिमांखौ सानफ्रोमबो गिदिरखौनो नुखानांखागौ जाफुंबाबो जाफुङाबाबो नङा होमबा नै जोंना केमेरामेना मावगासिनो हाय बोलो हेलो मैंने हाय बोलो बोला था क्यों हेलो बोल रहे हो नहीं मिला ना अभी तक प्रोड्यूसर ठीक नहीं है Oh, इसलिए मतलब don't blame our producer. आयो एफा मोजांहाय उदालगुरिनि जोंना प्रडिउसारा हनै दाउदै मम' लायगासिनो जोंनि थाखाय आरो नों बेखौनो रायदोसो दा होनाय नङा नोंनो प्रोड्यूसरा बिराद उन्दै बोरायजासिम बहुद बुरजासिम माबानाय बानायगोन औ इनशाल्लाह माशाल्लाह जौ फाग्लिया ओ भाई सोरनिबा मबाइल पकेटाव सोना लादों आयौ सोरनि फनखौ लालाबायखो नोंलाय इउ नङा नों दा बाहेरावसो जिरायथ'वाखै देलाय फेलाय एसे दे मारै फेगोन दे थां होनफैलायगोन नामा हमनाया Curly no? Class 1. जिनफोरखौ आं बारा दिन्थिथ'ला उनावहाय नोंथांमोना रिलिज जाबा नायदो जोंनि सर्ट मुभिखौहाय जिहेतु एवार्ड श'आवहाय हरनोसो बेखौ बानायनाय जादों डिस्ट्रिक्टनिफ्राय थ' नोंथांमोना नेनानै थादो उनावहाय आपल'ड जाबाथाय नोंथांमोननो खोन्थानानै होगोन आं